Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिका बर' YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय आमथिसुवा फोरबोनि आरोना। जों मन्दिराव थांनो नागिरदों दायो आमथिसुवा फोरबोनि। आमथिसुवायाव बयबो फिथाइ सामथाइ जायो। जोंबो दा थानसालियाव थांसै। आंजों लोगोसे आगै दङ आरो लोगोफोरबो दंबावो आरो दा मन्दिरावहाय लोगो मोनगोन। बिदिब्ला आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामदो। थ'दो बिदिब्ला ओरैथिं थांबाय थाबानो मोनगोन जोंनि बाथौ मन्दिरखौ। ओइलाय मानसिफोर थांगासिनो टम टम बाहायदे। मोनफैबाय मन्दिर। जोंनि बाथौ मन्दिरा बेनो जाजोबाखै। आथिं सुना लानोसै बेहाय। फोरबोनि समावहा जोंनिनो थानसालिनि आफादगिरि लोगोसे माइनाव आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे जोंनिनो गामिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि मेट्रिक पास स्टुडेन्ट आरो हायार सेकेन्डारि स्टुडेन्टफोरखौ बरायदों जोंना नै थानसालियावहाय मन्दिरावहाय। बिथांखौ जोंनिनो पास जानाय स्टुडेन्ट माइनाव आफादनि आफादगिरि बिथाङा मान बावबाय। साबायखर थाबाय। बिनि उनाव दङ जोंहा बिबार बर'नि मान बियो। बिनि उनाव दङ जोंहा फरायना प्रिया बर'। प्रिया बर' साबायखर थाबाय। बिनि उनाव दङ जोंहा दिनैनि बे आवसिया फोरबोनि समावहा बेखेवनाय हाबाफारियावहा जोंनिनो बारग' माइनाव आफादनि बारग' आफादगिरि बिथां दिपाली बर' बिथांखौ फोरबोनि सोमोन्दै बेखेवना जोंहा दान मोनसेयावहा बिमा माहारिया जेरै मा फालिबोयो आरो जोंहा दा बिमा बैसोमुथिया बोसोराव खनसे माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे
जोंनि बे थानसालिनि सिङाव जिरायनानै थाफैनाय जोंनि बायदि बायदि सोमोन्दोनि Pinka, Nusa Mama. धोरोमाव रावबो उन्दै गिदिर रोङाब्ला धोरोमखुला जानो हाया। जेरावबो धोरोमनि ओंथिया जादों सैथो गियान। बेखायनो सोलोंनो गोथार गियान। Ngay sa buat deh prasad mandira zonan lengan saya gini nih bisrano tanggal lengan cikan di sana tuh gufur dress patai gufur gumo patai te bersok kayak ya muhur pera